नों केमेरा बन्द खालामबा खालाम नङाबा नों खिन्थु बिनिफ्राय गलांनाय नङा हिर' बिदि नङालै आं बुजायगोन ना ओइ नोंसोर एफा उन्दै उन्दैयाव मा खालामजादों बे नोंसोरखौ र' गासिखौबो बिमा बिफानो खोन्थाजोबनो होगोन आं सेसलाय दिनै हैद आं खोनाखै खोमा र' ओइ ला नों एसे गिदिर जानानै बिसोरखौ बुजायनो गारै आरो बिदि बया बेसाद लानायसो सिगां फैबावदो ओइ बिब्दि नङालै नों खनसे खोनासङा माने बेनिखायनो आं नोंसोरखौ दहायनो माखसुगोन होनखादोंमोन ना नोंसोरखौ र' दिनै गासिखौबो न'आव खोन्थाजोबनो होगोन आं ओइ नायबाय थासिगोन नामा मबाइलालाय माखार बा आसोल ना मोनगोन ना मोनाखैलै